ना मैथा राजा नालाय बोलो दं होनलाय आंनाव बोलो दं होनलाय आंनाव बोलो दं होनलाय दाउ मा गैया आरो बे अबेखौ गारदों नोङो बियो गोलैगोन रा गोलैगोन नारनो हायोलै नों बिरादनो नारनो हायो Udah, memang dalam. मायो दाउ बेदर दा दाउ बिखा जाबाय मोदोमखौ होनसै दहायनो एफा जाखाथारबाय जाजोबखाबाय दोनला दोनगोन गैयाखै ना मैथा अमा बेदर दाउ बिखा बानलु दालि झुल नाजों मैथा ओइ गुगा मा नै साखिजोबखाबाय बेनो जानो जाबायनो बेनाव नै दे जाबावदो माखौबा जाबावदो बेखौल' साखिखादों दे आरो साखिबावदो दे गोथाव दाना दैया मा थांखो दैया वा बेखौल' साखिखादों नै दे लोंदो दैबो लोंबावबायसो दे साखिबावदो देलाय साखिलाय बेखौल' साखिखाबाय नै जाखांबाय लोंखांबाय थोरसिफोर सुखांबाय ओमफ्राय दानिया साहा लोंबावनोसै आरोना ओमफ्राय गोलोमजोब्बाय आरो मानसिया ओमफ्राय गोलोमनायखौ आङो न' सिङाव फैलायबावबाय फुगारनो न' सिङावसो फैलायलायनो आरो फुगारनो ओमफ्राय दायो साहा लोंनानै थांसै आरोना बिबोनांसो नालाय न'नियावसो बिबोनांसो नालाय ओंखायनो सानैजों होबाय इन्ट्रेस्टनि थोरसि सुनाया साहा गोथाव लोंनो थांबावनोसै ओमफ्राय नै बे अमाया आंनिमोन बिबोनां लाबोनाय मास मोनथामानो जायाखै आराय मासल'सो जादों ने आराय मासावनो इसिबां गिदिर देरबाय साहा लोंस्लाय नै लोगोफोर बुरिबाय दानो बुरिखाबाव मा जागोनलै दौनोसै दे राजा दौनो नोङो मुलि दौनो मुलि दौनांगौ होनबाथाय एकदम बिदि जाखायो नै जेनजार बोराखायो मुलिबाथाय नाङानो नाङा खिन्थाफोरखाबाय गाबनाया फै थिखो दे थिखो मनाखौ थिखो फैदो थांसै बाय राजा थांसै